प्रमद नार्जारि बाजै लाइक दा थेंकिउ आगैया आं लाइफ हगारनाय लोगो लोगो फैथारोलै थेंकिउ ओमफ्राय ब्लडबो थांफिनो दसेनो फैबायबो लाइक होबायबो खालामफिनबायबो बिदिखा थेंकिउ आगै जेखि जाया आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय मा ओंख्रि जाना फैखोलै प्रमद आगै मा सिरि थाखो प्रमद नार्जारि न'खौ आङो माबायाव सिथाव दंदे बे स्कुल मोननायनि सिगां ओरै राइट साइडजों हाबनाया पास खालामनाया औ बे दखान खाथियाव नामा आंनि सिगाङावथ' गारनाया फन्द्रस' मोनदोंमोन जायालै आदा एकदमबारे सिनायनो हेल' बाजै मा खबर मा ओंख्रि जानायमोन सन्तस बसुमतारी मा ओंख्रिया दहायनिसो खुमब्रा ना गाबोनबा बोथोरा माबायदि जायो थान्दाबो लायोना होमबा खुमब्रा ना औ औ नोंस्रालाय माथो ओंख्रि बेनोथ' जारला औ सना बसुमतारी हेल' आब' हेल' आगै हेल' आगै मा ओंख्रि जानानै फैखो सना बसुमतारी सापर खालामदो प्लिज प्रमदा थांबायदां गावनो अनेक खरसाफ्रा नों किस्तिफ्रा एखेयानो गोलैयोना आदा जेरै मालिकनो होनाय जोंनाबो एखे नांगौना आलु दाउसो आब' जोंहाना बयलारसोमोन बाजै सापर आइदि दंना गैया होद जि दावरावहाय बे मानसिया मा जि दावरावथाय सापर आइदिफोर दंना गैया आगैमोन आंना 1K थांखानायानो खमायफिनबायसो लासिं सिंनो सन्तस सापर्ट खालाम प्लिज सन्तस सापर्ट लादो नै ब्लु हरबाय आङो सना नोंनोबो ब्लु हरनोसै हरबाय आं सनाना चेनेला गोदानसो नामा गगा मोनदोंलै जानो 2 minute this about like that thank you इनारसना इनार आगै अके जागोन दा भिडिअ नायनानै अके सन्तस जों सना बसुमतारी मा ओंख्रिनो मा ओंख्रि नोहाय सना आयौ अबाव सेरखो मा ओंख्रिमोन आब' सना ओंख्रिया जाहैबाय माबासो खुमब्रा ना आरो माबा ओरैनो ना बिदै लाथा लाथा संनाय आरो नादै होनजाबाय आरो इनार आलु दाउसोनो आलु दाउनो सनामोननिया ओंख्रिया सना बसुमतारी गोथाव देनो गोथाव जायाबा थावैखौ जायो इनार
नोंस्रालाय माथो सबजि मा ओंख्रि जानाय गुग्लाया हामखोना हामदिया एनार नोंनि गुग्लाखौ खोनानानै आंनाबो जानो नागिरदों नै मानग्रोदों बे माननायखौ माबाबाथाय खुरबाथाय लासैनो सालाङो गोथावथारमोन आब' नोंसिनाबो ओंख्रिया दे खोन्थालाय मा ओंख्रि ओमबाय आब' सिनि बायदि गुफुर गुफुर दङहाय बेखौहाय गुग्लायाव होनानै लाबाय थानांगौ माबा दैयाव गलि होदो दा बे सिनि बायदिखौ ओमफाय सि गु लानानै सोमनानै होनानै लानांगौ ओइ अ सोनाबसुथारि नोंगौ आब' फैबाय नै हेल' बायद' खि करियासे आमि किबा बसियासे प्रेमि आगे हमारे बीच में हाय सिस्टार फॉर लाइडा थैंक यू प्रेमी हिंदी से भी बोलो सिस्टर ओके प्रेमी के साथ भी कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाइए सना बसुमतारी प्रेमीजों लोगो गैयाबा लोगो जादो प्रेमी सपोर्ट खालाम प्लिज प्रेमी आपको बोला है सोना बसुमतारी सपोर्ट करने के लिए बोला गया है अ मा बिदों मैंने ब्लू दे दिया खबर सबर কি রকম বাইরেও খবর সবর ভালো আছে গরমে হাফ বয়েল ফুল বয়েল হয়ে আছে রে এই যে गोमबोर सिंआथ' आंखौ सापर्ट खालामाखै आं थेख्लिसो सना थेख्लिसोनो सना थेख्लि नोंना चेनेला मा जाखो बयबो सापर्ट होलायदो बयबो प्लिज आंनि ओंख्रिया दालि जहल बाथोनसोमोन ना बाथोनसोमोन बा गोथावानो दे लेबु जादेराखै ब्लु दे दिया सोना आप ब्लू है प्लीज कॉन्टेक्ट रिटर्न पक्का मिलेगा तो ब्लू दे दिया तुमको भी प्रेमी उन्नू की लाइव भी आ गया है लाइक डन उन्नू की लाइव थैंक यू मेरे एलबी में आने के लिए कैसे हो सिस्टर उन्नू की लाइव आंनाथ' सना थेख्लिखौ थिन सापर हरनाय दं होनदों आब' आंना 1K बारनायानो गैला सिमबो गैला मबाइलबो गैला न' बेखौ माबा खालामजायो नोङो सिमखौहाय बे नोंनि नाम्बारखौनो माबा रिप्लेस बानायफिन आरो बे जिमाइल आइडिखौहाय रिकभारि खालामनो हानाय बायदि एनार जादों आब' लेबुबो बरिया गोथाव जायो अके सना बसुमतारी थेंक इउ होनदों प्रिया हाय सिस्टार अखा हायाखै नामा हायाखैलै दिनै दाहायबा हायो ना मायो खाम सात 50 आईडी से उनकी पास 50 आईडी है किसी को चाहिए तो चाहिए उनु हाय कांटेक्ट प्लीज कनेक्ट प्लीज बोला है उनु आपको प्रेमी ने बुलाया है मद' नै नोङो लाइभ फैयो होनदोंमोन ना आङो थांनो मोनासै दे सरि आइ बुरिफोर सना होनदों अके लाइक होदो दे मद' आगै गोमबोरसिं थेख्लिया औ नों नङामोन नामाथाय मद' नङामोनहाय माबायासोमोन बावलायलांदों कनफिउस जादों ना मद'आनोमोनथाय बावबाय गोमबोरसिं थेख्लिया गैला गोदानसो बे होनदों मा जानाय सना बसुमतारी होनदों लाइक दान बाजै सना थेंक इउ सना सात कानेक्ट ओके बोला है प्रेमी ने कितनी आईडी है प्रेमी जी बोला उनु 1 आईडी है बोला है बेखौसो हराखैमोन आं होनदों सनाखौ ओ प्रेमी जी दान करो आती हूँ बोला है मा जायो देलाय होनो ए मा जाखो देलाय सना प्रेमी आपको मैंने सपोर्ट कर दिया प्रेमी सोना बसुमतारी ने आपको सपोर्ट कर दिया है आप प्लीज बैक कर देना चेक करके उनु ओके आती हूँ बोला एनार ओ थैंक यू आंना लाइभा बानाय हगार जाया
आंना लाइभआनो हगार जाया। 8थायाव फैयो होननाया माबासोमोन बावदों नोंखौ सानदों आङो। हगार जायो दिनै हगारनायदो मैया खयथायाव फैनायामोन दिनै हगार जाबाय। सना कमेन्ट नहीं आया होनदों। वाइटि स्टुडिअ मेडिक' प्रेमिजि हरबाय बेखौ होनदों। 1K जाथारसिगोन माथो लोगो जाबायमोनहाय सजला आगै दाखालिनो 1009 जन साबसक्राइबार जाबायमोन। खमायनानै हनै 82आव थाबहैफिनदों लासिं सिं गोमबोर सिङाबो मिस्थि बिग्रोलाबायो नालाय एनाराबो ललिपप बिग्रोलाबायो नालाय। आब'ना मारै आनजाफिनखो दे गाबबाय आं। कमेन्ट किया है मैंने आपको बोला है 15K साथ चला जाओ बोला है। मा जाखो सना टिकलिया होनदों प्रेमी आपको सपोर्ट कर दिया बाद में वीडियो देखेगा बोला है। बिबारि फैबाय जोंहा बिबारि बिरबल बरग'आरिसो मा ओंख्रि जानायनो बिबारिसो नुदों आंहा बिरबलखौनो। मामासो ओंख्रिया मा ओंख्रि मोनलाय र' औ दहायनि खुमब्रा ना आरो माबा ना ओरैनो ना बिदै आरोना ना फ्रायबो होनजाबाय। निकि फैबाय आगैया जोंहा निकियाहाय आब'हाय आगै वेलकाम निकि आगै 1K थांखानायानो गैला खमायनानै लासिं सिंनो। मैया सातथायाव होनो नागिरदोंमोन नोंनो मोना औ। 7थायाव होदों होननाया लाइक दा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय निकि आब' मा ओंख्रि जानानै फैखो मा ओंख्रि जाखोनो आयु बोरै बिदि एथ'बां आद जाफिनखो आयु होनदों औ बेनोथ' 82आव डाइरेक्ट थाफैखादों 982आवहाय बिखाखौनो गाज्रि मोनलायखादां। मा खालामनो आरोना जाथारनायखौलाय ओमफ्राय दा बारायख'नो खमायफिनो मोननै बारायबा मोनब्रैया लाब थांखायो। बिदि आरोखि मा खबर आब' खबरा बिदिनोसै आगै 1K थांखानाया खमायनायनि दुखु आरोना। निकि आब' आंखौ सापर्ट खालाम प्लिज होनदों। निकि सना बसुमतारिखौ सापर्ट खालामनो लक्ष्मि दैमारि फैबाय जोंहा हाय लक्ष्मि दैमारि वेलकाम लाइक होआखैबा मोनसे लाइक होदो दे। साथ साथ उन्नु भी बुलाया है उन्नु के साथ जो फ्रेंड नहीं है उनके साथ फ्रेंड हो जाइए एक दूसरे के साथ जुड़ जाइए आंहासो दाय जाबाय गावहानो सिगां गिफ्ट होनो नागिरोनो नोंनो माला आं मिस्थि बिखो आबैयाबो होनदों नोंनो नोंसोर सानैयानो बिरबल प्लिज सापर्ट खालाम होनै सना थेख्लिया होनदों नोंनि मेन आइडिजों फै आगै गोमबोरसिं आलु आरो दाउदै भाजा आरो ना बाथोन बा गोथावहाय मालाय मारै दं निखि खबर सबर संतोष चेक करो रिटर्न कर दिया है बेंगलर की व्यूज पर बोला है प्रेमिने एस बर' क्रेसन फैबाय आगैया जोंहा हाय आब' सना मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया मा होनबावनो आरो आगैना ओंख्रिया खुमब्रा ना दहै साननि ओमफ्राय ना फ्राय नोंस्रालाय माथो ओंख्रि खबर सबर बोरै आगै 1K थांखानायानो खमायबाय आंना गोमबोरसिंनि थाखायनो जोंना सोंबाबो खिथा जाया आं फोरलाजों खिथाबाय फोरलाजों दाउ गुफुरसोमोन आबै होनदों गावसिनि ओंख्रि गोथावखाय खोन्थानो लुगैदों बन्द' खालामा जानला मानला दाहोन नों हसफोर अफ खालामबा आं माजों माबानांगौ होनदों थेंक इउ प्रेमिलाय निकि प्लिज लोगो गैयाब्ला लोगो जाथारदो आंबो बेग होनोसै कमेन्ट हर आंनाव आगै होनदों गारि लक बानायाखै औ प्रेमि सिस्टार काम प्रेमि आपको लक्ष्मी दैमारी बुलाया है
थैगोनसो आबैजोंबो हा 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 होनदों। माला जाफिनगोनथाय सना रिटार्न चेक कर'हा होनदों। उनखिलाय सना दोन चेक कर' सना बसुमतारी उनखि लाइफ आपको टर्न किया है बेक कर' दैथुन बसुमतारी फैबाय गुड नाइट आब' गुड नाइट आगै दैथुन मा ओंख्रि जानानै फैनायलै आगै लाइक होआखैबा लाइक होदो दे। निकिया सना आं नोंखौ सापर्ट खालामबाय नोंबो बेक खालामदों हनै सना थिख्लि नोंखौ सापर्ट खालामबायनो सना आं नोंखौ सापर्ट खालामबाय होनदों निकिया सोरबा लोगो जानोब्ला होनदों नै एस बर' कार्टुन क्रेसनजोंबो लोगो जानोबा कमेन्ट हरदोनो लोगो जालायबानो जाबाय लक्ष्मि अके बोलाहाय सात सात 15 से बोला है बुलाया है आंनिखौबो थुना हो सापर्ट बानायनानै थिन बुरिफोर जाना मद' ब्लग को भी सपोर्ट करो मद' बोला है मद' ब्लग भी आप लोगों को बैक करेगा अके ना दान चेक बोलाय आबै आबौ ना साबेसे मोननाया दंमोन सिरि खोन्था आबै खोनागोन आबौआनो दावराव फरायगासिनो दंनै आङो खिन्थु थाल लायाखैगोन साबेमोनथाय एक्सट्राबा आंनो गोसोखांबा जोलोनसो जागोन ना दा मोनथिफ्लांबा नोमब बुफ्ले बुफ्ले माबा संफ्लाय बाइग्लि होजोबगोन आं मिंख नोंना एक्सट्रा साबैमोननो मोनजेनबाय फंसे 27 मोननायनि आलु ना भाजासो आब' अ गोथाव र' गाबोन 1K खालामना मानो 27 बार बुजागोन नोङो होमबालाय नेटावार्क जाया बड' ब्लग आबै लोगो गैयाब्ला जादो बड' ब्लग आगै लोगो गैयाबा लोगो लिंहरदों हनै मद' ब्लग प्लिज सापर्ट खालाम आंबो बेक खालामगोन होनदों मद' नोंखौ निखि लेंहरदों ओइ मद' आदै मद' द' होननाया बोरो ओइ आंनावहाय माबा कपिराट फैगोन हरै मोखां जानानै नाय नोंनि माबायाव नाय बोरो नोंना इयारफना कपिराट होबा मोनगोन नों आंजों लोगो जादो दे होनदों आंजोंबो लोगो जादो दे नो गोमबोरसिंखौबो साफा खालामनो आंखौबो खालामबाल सनाफोर थोद कपिराट फैयो जाम्बालै बियो नोंना बोरो इयारफना एस बर' प्लिज सापर्ट खालाम आंबो बेक बोरो अबाय थांखो खालामगोन होनदों निकिया गैया गरमथारहाय हाय आब' होनदों बिबि ब्लग फैबाय जोंहा हाय आगै वेलकाम आंनि एलबियावहाय हो बाव सोनाव इयारफनाव नाय मा ओंख्रि जाना फैखो बिबि ब्लग नोंहाबो लोगो नांगौबा लोगो जादो दे ब्लु हर आगै र' हरबाय नै अनुजी प्लीज सपोर्ट करो मैं भी बैक करेगा अनु आपको निकी ब्लॉग में बुलाया है लक्ष्मि आब' ब' नो जासुलाया खोमाया खोनायाखै कपिराट फैबा थैगोन नों कपिराट फैयो होनदों आयु गुमैया गोसो थोनाया बुरजाथारमोन नामानो होजाबाय आंजों 27 बार होनो मोनाखिसै आरो ना 27 होनदोंना 27 बार होजागोन आरो बियो ओमफ्राय दिनै खनथाम खनब्रैल' बुनो मोनबाय माखासेया बाखि थाबाय आरो एस बर' लोगो जादों आंजोंनो बिबि ब्लगआ लिंहरदों कुमार फैबाय जोंहा हाय आब' हाय आगै कुमार मा ओंख्रि जाना फैनायलै कुमार आगै एस बर' क्रिसन लोगो जादों होनदों मा खबर होनदों बुदों बा मोनगोनबो नों बुदोंबा मोनगोन नों आबै आंजों लावथि लानानै थांगोन आं
नोंखौ बुनोनो होजाखांबाय नोंबो आंजों मोदोम गोजा थालथाब होनलायलायनाय निखि कितनि आइडि है बोला है हरबाय आं कमेन्ट सोरनो हरखो नाम खोन्थाबा लक्ष्मी चेक करो रिटार्न करो हा बोला है प्रेमी ने निकि बि ब्लग प्लिज सापर्ट खालामदो आंबो बे खालामगोन होनदों सापर्टबो होआ होनदों सना बसुमतारिया मोजां खानाया कि मा जाबाय बयस मोजां खाना आखाय मोजां खोनायाखै मा जाबाय बयसा आंनिया आं गगा मोनदों आगै खुमार गगा मोनदों आं ओमफ्राय निकि वान आइडि है आपका कितना है बोला है अ बिदिसो बुजिबाय आं आयु निहा माला फैस्लाबखोहाय आसलता हाय हाय वेलकम आसलता मेरी एलबी में स्वागत है आपका भी जिसके साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाइए आसलता अन प्रेमियन थेंक इउ बिबि दालि पटल भाजासोमोन आब' गोथावानो दे पुर्निमा बिरु नार्जारि आगै फैबाय हेल' आब' हेल' आयु कमेन्टआ गोलाव थांथारबाय नामा बाल हेल' आब' होनदों आगै पुर्निमा मा ओंख्रि जाना फैखो खबर सबर मारै दं लायदा थेंक इउ आसलता निकि आं खालामबाय होनदों एस बर'आ आयु मबाइलाबो जावलियासोहाय बे सुथाराहां नै बोरैबा सेरनानै थाबाय दाना कैसे हो आप मैं ठीक हूँ आसलता प्रेमि हाय होनना बिदिनो बिबि ब्लग लाइभ हगाराखै नामा होनदों मरुआ पुर्निमा मा खबर आब' खबरा बिदिनोसै आगै गगा मोनदों आरोना आसलता निउ फाइ बायदिसो बलेहाय उलुखि लाइभ कि उलुखि उलुखि लाइभ कि ना कौन क्या नाम था हाँ उनुखी लाइव आसलता से फ्रेंड है कि नहीं फ्रेंड हो जाइए आपके पास पे आईडी है ना उनु उनु आपका गिफ्ट नहीं मिला बोला है प्रेमी ने ओंखाम जाबाय नामा आब' जाखांबाय आगै नोंस्रालाय थेंक इउ बर' होनदों निउ काम 5 से प्रेमेजि सात बलाय खमाय लावबावबाय नोंना साबसक्राइबारा लोगो खमायलायबावबाय नोंना साबसक्राइबार लोगो औ मा 1009 जन थांखाबायमोन आंना ओमफ्राय खमायनानै माबा थाफैदों आरोना लोगो जादो दे गाइसमोन गोबोरसिन प्रेमिजि आजौ सार लक्ष्मि दैमारि लाइक कमेन्ट खालामबाय प्लिज चेक रिटार्न होनदों थाबोजोबगोन ना माखो कमेन्टआ थाबोजोब्बाय नै लायदा थेंक इउ ब्लु हर आब' आयै बिबिया ब्लु बिदोंमोनहाय प्रेमेजि केके नों आबौखौ बुदों दा र' थांगौ लावथि लानानैनो उनु केके साटार दासो होनो लायदा थेंक इउ खुसेंग्रा जोलायालाय फाग्ला फाग्ला नाम लाना फैखायो खुसेंग्रा जोलानोहाय नेहा चेनेल ना साफर आइडि सोरनिबा सापर आइदिसो आयु सोरनि जाखो बेलाय आंनिखौबो दोनलाय सोरनि सापर आइदि खुसेंग्रा जोलाया खोन्थाहरलाय थेंक इउ दे लाइक दा थेंक इउ खुसेंग्रा जोला लाइक दा थेंक इउ मद' ब्लग मानो जोआखै जाखो मोनाखै जाखो होनदों आं कमेन्ट बारख्रबबोबाय दे दहयो 990मोन दा 89ल'सै खमायदों खमायबाय थायो बिदिनो सोरबा आनसाबस्क्राइब खालामना होदों बियो आसलता निउका मनुकिलाइ अन थेंक इउ आसलता जारहि केयार नास्रि है आइ एम एन आर खुसेंग्रा जोला नामा जोलाबालाय खाथियावलाय बै सोरथो जोआलाय मानो थाफाखो प्लिज एनके आंना ब्लु दं प्लिज कमेन्ट हरना दोनलाय सापर्ट खालामनानै प्लिज होनदों सजला आं नोंनोबो ब्लु हरबाय दे आं कमेन्ट होबाय दे सोरबा ब्लु बिदोंमोनबा बिहरफिनदो आरोना निकि नोंनो आंखौ सापर्ट खालामदो आं नोंनिखौ खालामबाय होनदों मनजिल नार्जारि हेल' आगै वेलकाम मनजिल नार्जारि नोंहाबो सोरजोंबा लोगो जानांगौ दंबा जादो आगै
असलता न्यू खाम असलता के साथ फ्रेंड हो जाइए। न्यू खाम एक्स्ट्रा मिल्की बोला है 1 से 2 देगा बोले। असलता चेक करो रिटर्न करता आपको प्रेमी ने प्रेमी हैंडसम ने हैंडसम नंबा हैनम प्रेमी ने आपको सपोर्ट कर दिया है। लक्ष्मी कमेंट नहीं आया बोला है। प्रेम असलता प्रेमी जी ओके 2 ID से देंगे रुको जाऊंगी आपका घर बोला है। ब्लू हरलाय जागोन दे मा ओंख्रिया खुमब्रा ना एवनाय आरोना मन्जिलागै नोंस्रालाय माथो ओंख्रि जाबोनाय खबर सबर मारै दं दामानिलाय? प्रेमी आसलता केकेन अकेन बनि बुगि नदि रस्टार बय हाय हेलो स्टार बॉय मेरी एलबी में आपको भी स्वागत है। अगर मेरे चैनल पे फर्स्ट टाइम है तो लाइक कर देना और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर देना प्लीज स्टार बॉय। और बैक चाहिए तो बोल देना मैं भी बैक करूंगी आपको। सपोर्ट खालाम प्लीज सोना को सपोर्ट खालामनो लाइक देन थैंक यू लाइक देने के लिए। प्रेम जी 5 वीडियो पर कमेंट करो प्लीज बोला है। सोर हरदों नोंसोरलाय नोंसो खानायानो बेनो बायदि नुयो दालिखौ होदेरदो नोंजों एखेखा गैयालै नारजि अमासो आयु बानो ओमफ्राय नारजि अमाखौनो मिसि गोथाव। प्रेमी कमेंट भी कर दिया दीदी आप कैसे हो? मैं ठीक हूँ और आप कैसे हो? आप कहाँ से है? निकु ब्लग आब' फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय आं नोंनिखि न्यू सब्सक्राइबर थैंक यू सब्सक्राइब करूंगी ठीक है। वीडियो बाद में देखूंगी मैं। वीडियो नहीं डाला है आपने 1 मंथ हो गया है वीडियो नहीं डाला। मनजिल आगै लोगो जादोनो लक्ष्मी लेंहरदों सना बसुमतारीखौ गाबोन सापर्ट आइडिजों हरनोसै आं अन्थाव बाथाव सापर बिबाय बायदों बेसारा होनदों। बैग जरूर देना दीदी। हाँ दे दिया स्टार बॉय। रुको मैं भी मेरा भी हुआ है कि नहीं देखती हूँ मैं। मेरा बहुत ज्यादा ऑन हो रहा है रे आजकल। कौन कौन सब्सक्राइब करता है कौन कौन ऑन करता है। हाँ मिल गया थैंक यू। बैग ब्लग नोगो खालामबायनो। प्रेमी जी फार्स्ट भिडिअ पर कमेन्ट प्लिज बोलाय एस बर' आगै लोगो जादों होनदों हनै लक्ष्मिया। एस बर' हेल' आब' आरबि मिक्स बय फैदों मिक्सार बय हेल' मा ओंख्रि जाना फैनायलै मिक्सार बय ऑल फ्रेंड सपोर्ट करो बोला है सपोर्ट करो स्टार बॉय को भी
कौन उसके सब फ्रेंड नहीं है, फ्रेंड हो जाइए। सीडी फैमिली आ गया है हमारे बीच में। हाय मंजुली बोला है। हाय सीडी फैमिली, वेलकम, मेरी एलबी में स्वागत है। लाइक डन, थैंक यू सो मच लाइक देने के लिए। कैसे हो सीडी फैमिली? खाना बना हो गया क्या? और फ्रेंड्स सपोर्ट करो। लक्ष्मी आब' नोंनिखौ खालामबाय होनदों, आं नोंनिखौ खालामबाय। न्यू फ्रेंड कहाँ फाइव से स्टार बॉय मेरे को भी 5 आईडी से दे देना, मेरे पास भी आईडी है। ठीक है स्टार बॉय, फुल लेकिन 1 मिनट वो 2 मिनट का वीडियो वॉच करके दे देना सपोर्ट। ठीक है, मैं भी ऐसा ही करूँगा आपको। ओइ सना नोंखौ साब खालामबाय आं होनदों। सना बसुमतारी नोंखौ सापर्ट खालामबाय नो सिडिया। सपोर्ट प्लीज रिटर्न बैक बोला है। असलता प्रेमेजी आपका वीडियो रनिंग 1 आईडी से बोला है। आरबी मिक्सार बय आगै मानो बेक हरफिनदिया होनदों। सना नोंखौ खालामबाय चेक खालामलाय होनदों। सिडि लोगो जादों एस बर'जों। एस बर' भिडिअ फुल नायनासो बानायनांगौ, बिदि सा साज्रां बानायबा आन जायो आदा। आंबो फुल भिडिअ नायना खालामगोन, भिडिअ नायना कमेन्ट हर होनदों। आब' आब' जोंना ओंख्रिया खुमब्रा नासो आब'। आरो नोंसोरनालाय? जोंनाबो खुमब्रा ना कपि नोंसिनि ओंख्रिया। गुड होनदों, थेंक इउ। माखौ गुड होनखोमोन? जरूर दूंगा दीदी, थैंक यू सो मच। दे देना, मैं भी आपको दे दूंगी। आप जितना आईडी से देंगी मैं भी इतना आईडी से दूंगी। न्यू कम एक्स्ट्रा मिलेगी पक्का बोला है। लक्ष्मी टिमारी कमेन्ट हरना दोन होनदों। लोगो लोगो साबस्क्राइब खालामबा आनसाबस्क्राइब जायो आब', फुल भिडिअ नायनायाबा होनदों। आसलता खाम जइन रिटार्न फान एस बर' दे नोंनि भिडिअआव फै। मा जाखो? गोजांबाय ना आं बाबाया गुसुथारना उन्दुनायखौ बिदि खुदुं सुखा जायो। बोरो अबेसिम थांखोमोन आंनि ये कितना आईडी है बोला है। स्टार 10 आईडी है मेरा। ओ मेरे पास भी तो 10 आईडी है। मंजली प्लीज चेक। क्या सिटी फैमिली मेरे को ही सब्सक्राइब किया है क्या? मैं तो आपके साथ ऑलरेडी था ना। हाँ ऑलरेडी सब्सक्राइब है सिटी फैमिली। 990 नहीं मिला है। थट जम्बा दावर दावर हामा नादा नायदा सिखारबाथाय उन्दुनाय नङा आरो। फांखाया नोंसोल' होना लालाय, आं गगा मोनदोंलै, आं फांखा जाला। आरो बे आगै दाखालिनो फुल भिडिअ नायना खालामखानायसो कमेन्टना हरखादों, बे हरखादों होनदों। प्रेमि फेन करो बोला है। पिपि ग्रेमार वाइटि 99 दीदी दीदी हाय आगै वाइटि गेमार हाय हाय। नोंखौ नेयो नामा? अ आब' लक्ष्मि फांखाया नोंनावल' लालाय अननानै, आं जा गगा मोनबाय। बयजी मेरा मन से आ जाओ, मन से आ जाओ, बयजी मेरा मन से आ जाओ ना प्लीज। क्या प्लीज? Oh, thank you, Asolota. Thank you, but no comment. Okay, Asolota. Premezi 1 dan 2 running.
आरबि सात कानेक्ट प्लिज आरबि आंना ब्लु गैया नोंसोर फै फुल भिडिअ नायना साब खालामना हर ब्लू दे दिया है सीडी को प्लीज चेक कर लो विकास बरो हेलो हेलो विकास बरो वेलकम मेरे एलबी में खाना बना हो गया बीबी ब्लॉग को फ्रेंड करो लाइक थैंक यू बॉयज जी हम और फर्स्ट वीडियो देखो बॉय कौन बॉय है रे हालु बुलु खालाम आब' ब्लु खालामना हो आब' सोरखौ नोंनालाय ब्लु खाना बिबि ब्लगाबो ब्लुथ' आरबि सात कानेक्ट फ्रेम जी ओके फ्रेम जी ओके नों आरबि ओके आरबि सात कानेक्ट नों आसलता होगा जी मैंने हम अरबी में सर्व सपोर्ट रिटर्न कर दीजिए फ्रेंड बोला है डीएम भी आ गया है अरबी आंना खालामखानायसो खालामाखैबा खालामदोनो बेबि खालामबाय दे ब्र होनदों बेबि जि टू टान चेक फुल सपोर्ट बोला है फुल वीडियो ओए बाबा like that thank you Nupuma new come with 5 ID से सोलह की फर्स्ट भी आईडी है स्टार बॉय के साथ भी फर्स्ट भी आईडी है उनु के लाइफ की फर्स्ट भी आईडी है नों मासि ओंखारबायसा आं फांखा जाया होनदोंना अनुपमा हाय बोला है न्यू काम एक्सट्रा मिलिगि बोला है आरो बे गोसो गोथारै फुल भिडिअ नायना खालामफैबाय आं होनदों बय जि हाय अनुपमा प्ले करो बय जी जाऊंगी आपका घर अरबी बॉयज प्रदीप मिर'आनो मा जाखो लाइक होदो दे एस बर' थेंक इउ सै गोरबोनिफ्राय होनदों न्यू काम ओइट 7 आईडी से बोला है अनुपमा 5 आईडी से जो 7 आईडी है अनुपमा की पास 7 आईडी के साथ एक्सेप्ट कीजिए ओके भी कमेंट हरदों स्टार जी ओके साथ करो साथ में हम्म, 7 से रनिंग बोला है 7 से करेगा बोला है अनुपमा ओके प्रेमी ओए बाबा आरबि हरखादों फुल भिडिअ नायनानैसो खालामदे जाहाथे आनजायै बायदि होनदों आयु मा जाखो बेलाय ओमफ्रायलाय आखाइ नायखाखो
आर्मि मिक्स लोगो खालामबाय रिटार्न खालामना होदो होनदों। देंगोनालाय हासुनोसो उनाव थाङाबा माबा सिसिनसै मा सिदा जाबाय नै एसे सिसिना बे दाना फैदेर फै बोरै बोरलाबायखो आर्मि मिक्सार लोगो खालामबाय रिटार्न खालामना होदो नों बयजि अके जाएंगे आपका घर बुलाए जी बोला है बॉयजी आपका वीडियो रनिंग ओके एमडीएम फुल भिडिअ नायदे आरो कमेन्ट हरना दोन आं दा हरगोन होनदों एमडीएम ब्लू कीजिए ओके अनुपमा हाँ दे दिया आरबी चेक करो रिटर्न करो बोला है ऑन थैंक यू एसपर खालामबाय नोंबो फुल भिडिअ नायना रिटार्न खालामदो होनदों सिडिखौ ओके ओके बाट माय बैक करूंगा ऑन थैंक यू आश्रुता ऑन थैंक यू बयबो लाइक खालामना होदो औ दा आगैमा सापर्ट रेडि दङबा हरदो बयबो अभी करने से क्या होगा कर दो बोला है अभी saya बोला है दे देना ऑन सिडि आब' खालामबाय दे आंदों एसपर' खालामबायनो नाइस थेंक इउ ओके प्रेमि बोला है आरबी ने आश्रुता ऑन बाय बोला है ऑन बोला है हाय यस ब्रो कनेक्ट प्लीज रिटर्न पक्का अनुपमा जॉइन हो कि नहीं बोल दीजिए फ्रेंड बोला है यस ब्रो आंबो खालामबाय ऑन आश्रुता के साथ भी फ्रेंड हो जाइए प्रेमी लव लव दिया है कर दिया है प्रेमी बोला है थैंक यू सिटी ऑन थैंक यू स्टारमैन से ऑल है आप स्टारमैन से ऑल है एस बर' लोगो खालामनो बा मालाय लाइक दान थेंक इउ बा मालाय एस बर' वेलकाम ऑन थेंक इउ एनआर एमडीएमजी सात करो एनआर ऑल यू on आर बी ऑन कमेंट्स नो कमेंट्स बोला है कमेंट सेंड कर दिया है बोला है पीएम बसुमतारी के मानदों माथो खमायफिनबाय खायसे थगायो साबसक्राइब खालामना औहाय आगै न्यू काम ओइट सेवन आइडिसे बोला है अनुपमा कन्टेक्ट प्लिज सात हेल' गावदां सना होनदों हेल' दहाय थांदोंमोन आं नोंनियाव लाइभआव माथो टावारानो नाङा
कमेन्ट हरनायखौबो फराया ओमफ्राय बयजि टु सेरानिं बाजै आं स्क्राइब खालामदों दे स्क्रिप्ट खालामदों दे थांबाय अके जेमार बाय बाय अनुपमा सात कन्टेक्ट अन थेंक इउ हाय प्रेमि आंखौ सापर्ट खालामदों बेखौ सापर्ट किमि मा होनो जाखोथाय नेट सरथारमोनलै आंनिया गावदां सना नंगौ रायज्लायहरबाबो खबर फराया बयजी टुसे रनिंग बोला है ओके बोला है स्टार बॉय ने एस बोरो तो क्या हुआ मुझसे भी सपोर्ट करो मैं भी रिटर्न करूंगी एस बोरो कर 2020 आबिया मोनदों 20% टसल थायो बिदि खायनो बिनिखायनो बायो आं भिडिअखौनो फुल नायाबा बोरै जानो दे लोगोफोर एनआर ऑन थैंक यू पीएम प्रेमी ने सुप सुप किसे देख रहा है पीएम वसुंधरा लोगो एस बोरो थैंक यू रिटर्न करती हो बोला है एस कमेंट नहीं आया बोला है स्टार जी सभी आईडी से ऑल है चेक किया बोला है बॉय 1 से 2 रनिंग और स्टार बॉय भूलेगा मत मेरे को भी दे देना मैं भी आपको बैक कर दूंगी 10 आईडी से ठीक है मेरे को 1K ही बना दो न्यू कम 7 आईडी से बोला है हाँ अनुपमा बोला है ओके अनुपमा ने ओके बोला है सभी से ऑल है आंथ' सापर्ट बिखाला सापर्ट खालामग्राफोरानो
बांगासिनो भिडिअ नायग्राया गासिबो भिउसफोरानो बाहेरनिफ्रायसो जाजोबनाय। मा होनदों? जायो आरो बे आं खालामबाय दे होनदों हनै एसपट' लोगो खालामना ओमफ्राय आंनिखौबो खालामना हरदो होनदों। आरो बे खालामना हरदो होनदों। आसुथा बय जितु रानिं बोरो सिनबावगारमोनब्रा आसलता तुसेदान आसलता त्रिसे रानिं निउ काम मालाय निउ काम एमडिएमजि खाम थ्रि रानिं फैद' थांगासै खोनायाखै फैदो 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 थेंक इउ बयस र' एमडिएम आं सापर्ट खालामबाय नोंनिखौ होनदों मेथिया मोजां खोनादोंथ' आबै होनदों मेथाइ ए आं गान खननाया ओंखाम जाबाय नामा मामा लाइदों थेंक इउ आबालेथन एस फर रिटार्न कर दिया है फर 3 मिनट से वीडियो पर बट कमेंट का ऑप्शन ऑफ है र'दे आं एसे CID जानि एसे खामानि दं दे अनुपमा कुछ तो बोलो मेरे साथ तो सही नहीं बोला आंहा नेट प्रब्लेम जादों भिडिअ आपल'ड खालामदों ना बेनि नेट प्रब्लेम जादों भिडिअखौनो मामा इदिटखौनो खालामथेरनोनो मोनासै फिसाजोआसो लाबायना मबाइलखौ आंनिखौ सोलायबायना मोनाबाबो होआ सानबाबो होआ अके एस बर' होलाय फेमि अन होलाय मायदि मा मावजिनो दिनैसो फैदों दिनैसो बय फर रानिं होनबालाय दै गांदोंमोन आं दैबो गैया मुंबो गैया
औ दै लोंग्रोसै दै गांफाया हाजिनो मुलि मोनसे मा हरदिया लोंजोबनानै आरो मा मुलि मोनजाबावनांगौ नोंलाय हा बे हले दंबावो दे लोंहरदो आं दै लोंनो आई एम सेडी ओके सेडी बंद करो हो मैं पानी पीती हूँ वो आंनिखौबो आनब्लु मामोन होदो आं जा उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट आब' अके उन्दुदो दे आगै आंबो उन्दुनोसै दसे थानानै हाउ आर इउ मामा आइ एम फाइन बेटा ब्लु लाखाबाय एस बर' आगै आयौ गोलोमनायाव जि दै हाबो फाग्लासो उन्दुनो मोना उन्दुनो ओंखारबावबायसो आंहा जिनो गोदो गोदोनो आंनि उन्दुनो ओंखाराखै नामा एसे एसे उन्दुनो ओंखारहां हां जाबाय प्रेमि अन लकेल बय दतमा आं नोंजों सापर्ट खालामाथाय लकेल बय अ सापर्ट नङाथ' गोदानसोदां आगैया लकेल बय दतमाया आंखौबो सापर्ट खालामाखैबा खालामदो दे आगै आंबो खालामनानै होगोन सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौबो नों आंखौ सापर्ट खालामदोंना खालामाखै आगै एक्स दै लोंदों आंहा खालामबाय माला खालामा दिनैसो ना माला खालामसै भिडिअखौ दाहाय नायनोसै आं नांगौबा दे आगै लाइट दोनबा 47ल'खा नायना होनोसै दे ट्रेन गोदाना बेनो साफाथ' ट्रेन गोदाना मोजांथ' नेट जोबखोना माखो औ दिनैसो आंबो खालामबाय आगै हरदोब्रा मा सपर्ट प्लिज क्वेश्चन बाय विनोद अब भी मेरे को सपोर्ट करो मैं भी आपको सपोर्ट करूंगी बा 1.5K कांग्रेचुलेशन 1K क्वेश्चन बाय विनोद अब भी मेरे को सपोर्ट कर देना मैं भी आपको सपोर्ट कर दिया वीडियो बाद में रनिंग करे जादों मा जाखो मा जाखो
सपोर्ट कर दिया है क्वेश्चन बाय विनोद आप भी सपोर्ट कर देना मेरे को थैंक यू सपोर्ट खालामनायनि थाखाय थैंक यू साबाय वेलकाम आगै नोंबो आं सपोर्ट खालामनायनि थाखाय थैंक यू आगै भिडिअफोरखौबो नायदे आगै भिडिअ नायोबा ओरैनो सपोर्ट खालामना लाब गैया आरोना आसलता फ्रेंड डान रिटर्न को दीबा कैसे ऑन प्रेमी की साथ भी फ्रेंड हो जाए हाय फ्रेंड प्लीज न्यू कम सजला ने बुलाया है न्यू कम सजला के साथ फ्रेंड हो जाए प्रेमी सना हाथारला उन्दुनो ओंखारलायबाय नोंहा सजला कनेक्ट प्लीज रिटर्न पक्का मिलेगा बोला गुड नाइट सोनाफोर गुड नाइट बाय बाय देखता हूँ विनोद ने मेरे को और किसी ने ऑन करके गया है वापस ना जाने किसने ऑन करके गया है इतना भी कैसा करता है रे क्यों ऑन किया है मेरे को कौन ऑन किया है लाबो आथिङा शायद ये क्वेश्चन ने मेरे को सपोर्ट नहीं किया है ब्लू होलाय ब्लू होखानाय ना सजला नोंलाय सजला कनेक्ट प्लिज साब्रैल'सैलाय सोर सोर दंथाय थांजोब्बाय नामा कमेन्ट करो कौन कौन सार लोग है मेरे एलबी में थै प्रेमी कमेंट कर दिया है प्लीज बैक करना मनज बर' आगैया फैबायनो जोंहा हेल' हाय आगै मा ओंख्रि जाना फैनायलै मनज बर' मा ओंख्रि जानानै फैखो सजला कमेन्ट नहीं आया आसलता बॉय स्टार बॉय आपको 7 से रनिंग प्रेमी फिर भी रिटर्न करती हूँ फिर भी मैथा ना गोथावानो आगै लाइक हराखैबा लाइक हरदो लोगो गैयाबा सोरजोंबा लोगो जाबानो जाबाय आगै ऑन थैंक यू मनोज बर के साथ फ्रेंड हो जाइए प्रेमी बाद में जाएगा कमेंट ओके प्रेमी बोला है आसलता 6 डान 7 से रनिंग बोला है रावबो हरा माथो मनोज बर के साथ भी फ्रेंड हो जाइए प्रेमी सुजला MDM on मनोज बर मा ओंख्रि जाखो ओंख्रिया खुमब्रा नासोहाय आगै दहायनि
हाखो नामाथाय अखा हानाय बायदि खोनादों अखा हायाखै नामा मनज बर' नोंसिनिथिं Hi Binodji, Boginodi, please come my channel, please follow. स्टार बॉय आपको बुलाया है सजला ने मोखां मोजाङानो हायाखै मोजां हायाखै अबेनिमोनलाय मनज आगै नोङो बावफिनबाय थायोहाय आं बाक्सा साइडनि बय ओइट रानिं मौसुमि बि हाय हाय लोगो जाद' हनै मनज बर' दं सजला दं MDM दं लोगो जादो दे ओमफ्राय प्रेमि दं सजला कमेन्ट चेक कर' रिटार्न भी कर दो बोल है नै बाबाया हासुनो ओंखारबाय खिन्थु हाय गोदानबा प्लिज कमेन्ट हरदो होनदों बाबा हाय गोदान बा कमेन्ट हरदो होनदों प्रेमी मैंने आपको सपोर्ट दिया है तो प्रेमी आपको सपोर्ट कर दिया है बोला है मनज प्रेमी सजला प्लिज सपोर्ट खालामदों मौसुमि प्लिज कन्टेक्ट रिटार्न पाक्का आंबो खालामगोन नै प्रेमिखौ खालामग्रोनोनो गावबो खालामगोन प्रेमि स्टार लिरना हरबानो जाबाय होमबानो गाव खालामहैबाय नोंबो खालामदो ओमफ्राय अके आंबो नोंनिखौ खालामगोन नों खालामनि आंबो नोंनिखौ खालामदे होनदों लुमानो लाखो आं नोंखौ थांबाय सानदों अके डेडि MDM 42 आसोर होबायदों लाखांबायना बेसे दाबाय थानांगौ नोंनि आथिंखै नाखांबाय दा ओके आंबो नोंनिखौ खालामदोंबो आंनिखौ खालामदे हमिय जानाया मुलिया बेमारा ओंखारफिनजोब्बायसो आथिं सानाया साफिनबाय ने दा नुसनहरबाथाय आरो आंहाबो सिखारनोसो नागिरगोन मौसुमि खालामबाय दे लं भिडिअ होदे लोगो प्लिज बेक खालामफिनदो प्लिज दे लं भिडिअ होदे लोगो प्लिज बेक खालामफिनदो नै मौसुमि बि नोंखौ मा होनदों सजलाया लं भिडिअ हगारनो थिनदों ब्लग भिडिअ
मौसमी सेट करो रिटर्न बोला है। प्रेमी MDR on मौसमी बिखौ लोगो खालामहैदो बे कमेंट चेक प्रेमी मैंने डन किया है। प्रेमी ने चुप कैसे दे गए? माथो फुरला फुरला खालामखो? मौसमी थैंक यू मैं भी रिटर्न किया है चेक करो बोला है। हनै आबुं थोन गथ'आ थोद जि गेसाव मोनामो नोंनिया बे गथ' फिट जागोनथ' बिदिबा करिडराव लांबा गासिबादिनो लोमजादोंसो नामाबाल जोंहालाय दैसाया माथो खर' गुदुं बय टेन डान चेक प्लिज फिनो गोबासो गामसाया फिसाफोरनि बय टेन डान चेक असलता प्लिज काम बोला है दीदी बाय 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 असलता 10 डन थैंक यू प्रेमी बोला है। Boy, okay, okay, okay. मैं लाइव चालू करूंगी। ओके मैं अगर नींद नहीं आएगा तो फिर जाएगा दे असलता बाय दीदी जी ऑल फ्रेंड ओह स्टार बॉय मेरे को भी एक्सेंट नहीं चाहिए एक्सेंट नहीं करेगा मेरे साथ थैंक यू नायलाय नों बिसिबां माथो बिदि खमायबाय थादों बाल आं रागासो ओंखारबायहाय ओइटि वानल'सै नै सोरबा खालामखो ना माखो आं 1K खौनो जाला आङो मारै दसे दसेनो खमायखो दसे दसेनो माबाबाय थाखोथाय मारै जाखोथाय आसरित माबा 90 91 थांखानाया माबा खमायला जोब्बायसो बाबाय आं चेनेलखौनो गारहरजानायबा ज्रावसो गारहरसिगौ आं रागानो रहित हाय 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 रनजित बोलाय रनजितसो आं रहित सानदों सोरजाला दान सोरजाला नोंखौ खालामबायनो मानो एथ' खमायगोन 91 थांखानाया 81 10 जन खमायबाय रनजित हेल' रंजीत प्लीज सपोर्ट मी प्लीज बोला है मी फ्रेंड डन कर लो रिटर्न कर दीजिए प्लीज बोला है बिदि दानखायो होनलाय बेखौनोथ' दानखाबाबो ना दानो बेसेबां दानखो 12 जन दानबाय दानो दसेयावनो 1 घन्टायावनो
ओके बाय रंजीत आपको सपोर्ट कर दिया है मुसुमी ने ऑन एमडीएम रिटर्न कर दिया चेक
कनभारसेसन फ्रेन्ड बाय जोबखांबाय लोगो